जोंनि किचेननिफ्राय आरोबाव फिन खुलुमनाय जासिहरबाय। आं दिनै दाउ बेदर संदों। थावाव सामब्राम फानलु मस्ला हरनानै दाउखौ हरनाय जाबाय। दा दाउ बेदरखौ संगासिनो। दाउआबो मेजेमथार। बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलां। दाउआव आलु हरबाय। जोबोद गोथाव जायो दाउजों आलुजों। मस्ला हरबाय, गरम मस्ला पाँचफोरन। हालदै हरनोसै, होमबासो कालारफुल नुसिगोन, गोथावनो साबसिन नुसिगोन। नोंसाबो बाहेरायाव संनो हायोना, आलासिफोर एसे बुरजाफोर फैबाय। नै दाउआव दै मेजेमथार। नै अमा बेदराबो मोनबाय। दुन्दिया माबा टमेट' होनानै संसै। टमेट' थाइनै होनानै मोनहां मोनहांआव गोथाव जायो। एसे गोथाव जागोन बे दुन्दिया हादो ने।
अमा बेदर टमेट' जि मोजां जाबाय, गोथाव जाबाय। अरनि हिटजों संनाय गोथावसिन जानाय बायदि मोनो माथो अरजों संनायखौ। दुन्दिया हरबाय, संजासिगोन, मेजेम गबाय गोथावनो। दुन्दिया गोरलैया मोदोमसोगारथारदों। मास गोथाव मोदोमो दुन्दिया सामब्राम बिलाइ गोरलै। बरिया। गोबाब एसे नांगौ हरफिनबाय साखिनानै। सामब्राम होनांगौ एसेनो। दहायबो हरदों थावआव सेरनानै, होमबाबो एसे होबावसै। साबसिन मोदोमसिनो, गोथावसिन जासिनो। गोथावसिन जानायनि हरदों, मोदोमसिननायनि। हरबाय। गोथाव जाबाय, मेजेमबो गबाय, टमेट'आबो गेब्लेबाय, कालारफुल जाबाय, टेस्टि जाबाय। बरिया संजाबाय अमा बेदरा। बानलु संख्रि ज्रोम जाबाय, सलिड जाबाय। अमा बेदरखौ जानाय नायनोसै आं। नै अमा बेदरा टेस्टि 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 अमा बेदर। गोथाव जाथारसिगोन, टेस्टि टेस्टि। गोथाव जादों। बिराद गोथाव।
दिनैसो मोनजाबाय आं लुगैनाय बायदि अमा बेदर अमा बेदरजों टमेट'जों बिराद गोथाव जाखायो गोथाव जादों अमा बेदरा एसेल'बा बिगुरखौ गारो अमा बेदरा एसेल'बा बिगुरखौ गारा न' जुनानै जायो आं अमा बेदरा बुरजाबा बिगुरखौ गारो गोथाव जादों बेखौनो मन'नोसै जामारबा गोथावथार दालि संबाथ' नागिरदों थावआव सामब्राम हरबाय सामब्राम गुफुर हरबाय फानलु थाइसे हरबाय दालि संबार होनोसै नै थावआव हालदै हरबाय होमबा गोथावसिन जायो दालिया जि गोथाव जागासिगोन दालिखौ कुकाराव रुनानै लाबाय नै दा समबारल' होनोसै बुदजों लागायनाय दालि जोबोद गोथाव जायो दुन्दिया होबानो दालिया दा बिदियाव गोथाव जाखाथारो दालि थाव सेरबाय मानसि बुरजा नालाय ओंखायनो दालियाव दैखौ एसे होबावनोसै दालियाबो बुरजाखा आधा केजिनि बाराखा गोदौबानो गोथाव नुसिगोन माबा गोथाव नुहांखाबाय नै दाउआ बेदरा गोदौगासिनो दाउआबो गोथाव जाखागोन मेजेमखा दालि जहल दाउ भाजा अमा बेदर भाजा पापर एवनाय लाफा मैद्रु भाजा ओंख्रिया नै दालिया मोनहां मोनहां जासिगोन गोदौबानो दसे खोबनानै होनोसै जाबाय दैया गोदौ होनोसै ग्लब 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 ग्लबनो खोबनानै होनोसै दसे दाउखौ एसे एरना नायनि एसे गेजेराव एरखाव एरखाव खालामनांगौ दाउ बेदरखौ
खननैसो गोलैदोंमोन टेस्टि दाउ बेदर आलु ओंख्रि गरम मस्ला सामब्राम गुफुर फानलु होखांजोबखाबाय दुन्दिया होनानै खांसै दै एसे रानबावथोंसै टेस्टि दालि ओंख्रि दासो गोदौहां जादों लाथा लाथा जाखाबायलै दै बुरजा होदोंबाबो बुरजा रुजादों नै दाउआव दुन्दिया होनोसै दालिनि मुथाखौ बारा खोबजोबनो नाङा मानोबा गोदौनानै अराव रस थाङोबा थावनाया खम जायो ओंखायनो बारा खोबजोबनो नाङा एसे बोखारनानै दोननांगौ आरो दाउआबो दुन्दिया ini meja मोनबाय मामायाव खांनांगौ सामब्राम एसे होबाय मोदोमनायनि गोथाव जाखाबाय भिडिअआव ओंख्रिखौ हालदै नाङा नुयो दाउआ मोनबाय साखिखांबाय संख्रि एसे नांबावगौ मस्ला आरि ज्रोम जाबाय फानलु जि गोथाव जाबाय खांबाय नै जाबाय सिदोमायानो गोथाव गोथाव जाबाय बिदैयाबो जाबायथ' बिदियावनो खाङो नायबाय थाबो नोङो दालि थानायाव बिदियासो गोथाव एसे बोखारथ'बाय मोदोमलायबाय नै जि गोथाव दालियाबो पुरा गोथाव जाखायो दा अरनि हिटआ खरा नालाय ग्लब ग्लब गोदौबाय मोनबाय नै दालिया दालि जहल दाउ बेदर भाजा अमा बेदर भाजा लाफा मैद्रु भाजा पापर
थाइबें खाजि दिनैनि ओंखामा जोब्रेलायसिगोन। नै दालियाव दुन्दिया हरबाय। दालिखौ रुजानानै साखिनानै खांसै। गासिबो मोनबा साबा नङा होनलाय बिसोरो बिराद गोथाव जासिगोन नै। दसे गोदौ होनानै खांनोसै। लांदो ओइलाय बे खोस्लियावनो खोस्लिया ओइलाय हनै संख्रियाबो नाङाखैमोन एसे हरफिनबाय साखिनानै। टेस्टि दालि ओंख्रि। खांनोसै। औ जाबाय, गोथाव जाखाबाय। बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब, शेयार खालामनो दाबाव। बिदिब्ला आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। बाय।